Beautiful natural scenery नै लोगोफोर. So welcome back to my channel बायदि मैया आबिर. दिनै आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ आपडेट्स लानानै फैदों. आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो, बेनि थाखाय आं आसा खालामनाय थाबाय. So फैदो बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि. दिनैनि आपडेट्सफोरा जाहैबाय लोगोफोर, जोंनि आसाम सरकारा बोसोरसे आगोल माने मेट्रिक एग्जामखौ माने जानाय नंला होननानै थांनाय बोसोरनिखौनो लास्ट होननानै माने फोसावदोंमोन. नाथाय मैया बावैसो मा खालामबाय, गोदानै नटिस मोनसे फोसावलायबाय जे मेट्रिक एग्जामा फिन जाफिननो थांगासिनो दङ फैगौ फेब्रुवारिनि फार्स्ट उइकनिफ्रायनो. बोसोरसेबो जाबावला, एडभान्ससो जाबावनोसै देग्लाय बोसोराव. स' आंनि गासैबो आंगो फरायसा फरायसुलिजों लोगोसे गासैबो माने HSLC एग्जाम होग्रा बिथांमोननिसिम आंनि मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना जेसे हायो नैबे समाव स्टाडि खालाम. बेरायनाय, बहाबा थांनाय, आलासि जानाय बेफोरखौ दोनथ'नानैबाबो नोंथांमोना गाव गावनि लाइफखौ सानहरनानै एसे माने न'आवनो थानानै मोजाङै माने स्टाडि खालामो. बेनि थाखाय खावलायनाय थाबाय. मानो होननानै बुङोबा नैबे समावहाय टाइमा खुब माने खमथारसै, 4 मान्थल'सै. बेनि उनावनो माने HSLC एग्जामा जासिगोन. बेनिखायनो आंनि रिकुवेस्ट, नोंथांमोना न'आवनो थानानै जाहाथे मोजाङै फरायो आरो मोजां फिथाइखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव जाहाथे लानानै होफैयो, बेनि थाखाय आङो खावलायनाय थाबाय. आरो लोगोफोर, नोंथांमोननि सेराव मोनसे ओरैबायदि मोजां आपडेट्स होनो सानदों आं नोंथांमोननो. बेनो जाहैबाय, जायफोर बिथांमोना माने गोसो गुदुं बोरसि बोननायाव आरो बोरसि बोननो रोंगौ, बिथांमोननि थाखाय मोनसे ओरैबायदि अपरचुनिटि फैदों. नोंथांमोना थाबैनो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय लावदुबा होननाय मोनसे जायगायाव बाहागो लाहैबानो जागोन. बेयावहाय मोनसे बोरसि बोननाय कम्पिटिसन जानो थांगासिनो दङ. 22 बिगा फुख्रि दङ, बेयावहाय मोनसे कम्पिटिसन जागोन आरो बेयावहाय मोनब्रै प्राइज लाखिनाय जादों. फार्स्ट प्राइज, सेकेन्ड, थार्ड आरो फर्थ. फार्स्ट प्राइजआव दङ 4 लाख आरो सेकेन्ड प्राइजआव दङ 2 लाख आरो थार्ड प्राइजआव दङ 1 लाख आरो फर्थ प्राइजआव दङ 50,000. जायफोर बिथांमोना गोसो गुदुं आरो बोरसि बोननो रोंगौ, नोंथांमोना थाबैनो जाहाथे जगाजग लानानै बोरसि बोनहैयो आरो प्राइजखौ लानानै फैयो, बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय. बेयावहाय जयनिं फिस लानाय जागोन. जयनिं फिसआ 3000 आरो गासै बेयावहाय 2000 बादायारिफोरा बाहागो लागोन. 3 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ. बेनिखायनो जायफोर बिथांमोना बादायगोन बे कम्पिटिसनाव, बिथांमोना थाबैनो जाहाथे जगाजग लानानै 3 सेप्तेम्बरनि आगोलावनो जगाजग लानानै जाहाथे बै जायगायाव बाहागो लाहैयो, बेनि थाखाय आङो खावलायनाय थाबाय. आरो 3000 फैसा गारनानै जुदि नोंथाङा जुदि फार्स्ट प्राइजखौ आवग्रिनो हायोबा 4 लाख गाहाम जोबोद माने खामानियाव नोंथाङा माने बाहायनो हागोन. बेनिखायनो जायफोर बिथांमोना माने गोसो गुदुं, थाबैनो जाहाथे बाहागो लाखैयो, बेनि थाखाय आङो फोरमायनाय थाबाय. नोंथांमोना नायलांबानो जाबाय. आं देखायलांनि नैया एसामिस निउसाव बेखौ माने फोसावगासिनो दङ. সমবায় সমিতিৰ উদ্যোগত প্ৰথমবাৰৰ বাবে আয়োজন কৰা হৈছে এখন বৰশী বোৱা প্ৰতিযোগিতা. 30 ছেপ্টেম্বৰত গোৱালপাৰা জিলাৰ ধূপধৰাৰ অন্তৰ্গত লাউডুবা গাঁৱত 22 বিঘা আয়তনৰ পুখুৰীত এই প্ৰতিযোগিতা আয়োজন কৰা হৈছে আৰু এই কথা গুৱাহাটী প্ৰেছ ক্লাবত এই প্ৰতিযোগিতাখনৰ লগত জড়িত ব্যক্তিসকলে উল্লেখ কৰিছে. আমি পুনৰ কৈছোঁ, যদিহে এই প্ৰতিযোগিতাত অংশগ্ৰহণ কৰি আপুনি প্ৰথম পুৰস্কাৰ লাভ কৰে, তেতিয়াহ'লে আপুনি 4 লাখ টকা লাভ কৰিব. আৰু যদি দ্বিতীয় পুৰস্কাৰ লাভ কৰে 2 লাখ টকা, তৃতীয় পুৰস্কাৰ লাভ কৰিলে 1 লাখ টকা, চতুৰ্থ পুৰস্কাৰৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে, পাব 50,000 টকা আৰু অন্যান্যসকলক নিচুকনি বঁটা দিয়া হ'ব 10,000 টকাকৈ. मा जायगामोन बेफोरो आरो मा जायगा जालांजोबखो नै नायलाय नोंथांमोना. गासैबो माने लान्दा खान्दा जाजोबलांबाय. ओरैजाय नै नाय, गासैबो माने लांदां जाजोब्बाय. बे मोनसे बरनदि दैमा आरो बेनि गेजेरावनो नैया हाखौ खोनानै, गेजेराव हाखौ खोनानै बेयावहाय दालां गंनै बानायनाय जादोंमोन. बेनिफ्राय आरो नै बेयावहाय मोनसे बिल्डिं बानायगासिनो दङ दायो. आरो ओइथिं नायहर, नै ओरैबायदि माने JCB लानानै डाम्पार गारियाव गोबां माने माल दैखांगासिनो दङ, अन्थाइ दैखांगासिनो दङ, बाला दैखांगासिनो दङ.
मोनसे समाव जोङो बे लामाजों जेब्ला थांलाय फैलाय खालामदोंमोन बे दालाङा गैयामोन अब्लाथ' बे लामाखौ बिराद खस्थ'यै जोङो बारोमोन नावजों दैयाबो बिराद गिदिर गिदिर जायोमोन दाथ' दै गिदिरबो जाला फिसा लोगोफोर दिनै अमृत बृक्षा आन्दलननि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बे हालामावहाय दिनै बिटिआरनि बानजायनायाव गोबां बिफां लाइफां गायनाय सोलिगासिनो दङ बेयावहाय खोनानाय बायदिबा 10 लाखनि बारा माने बिफां फुलि गायनाय जागोन बिटिआर सरकारा आरो बेजों लोगोसेनो जोंनि आसामनि जि आबहावा आसामनि जि नुथाय बेखौ गोथां सोमखोरै माने लाखिनो नाजानाय जादों बेजों लोगोसे दिनैनि जि बिफां गायनाय हाबाफारि बे बिफां गायनाय हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे ग्लबेल वार्मिंखौ खमायनो हायो बेनि थाखाय बे बिफां गायनाय हाबाफारिखौ माने लानाय जादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांनि नोंथांमोननो सानसेयावनो 10 लाख दंफां गायनायनि गेजेरजों जाहाथे गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायो बेनि थाखाय नैबे बिफां गायनाय हाबाफारिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ माने लानाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआबो लादों 1 crore बिथांमोनाबो माने गायगोन बिफां लाइफां नायलांबानो जाबाय नोंथांमोना माबायदि गायगासिनो दङ आं देखायलांनि नोंथांमोननो बाहागो लादों इभेन डिसि एसपिआ सिन्थाय बेवहाय इनभल्भ दङ मिथिनो मोनदों आसामनि सीएम बिथाङाबो बाहागो लागोन आरो सोर सोर बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टारा बेवहाय फैगोन 3 बाजियाव बेवहाय सफैगोन दंफां गायनाय हाबाफारियाव अब्लाबो जों सानदों चिफ मिनिस्टार फैनायनि सिगांनो जों हाबाफारिखौ फोजोबनो नाजानि नाथाय लामाया जाम जानायनि थाखाय जोङो खामानिखौ दाबो मोजाङै माबाफुंनो हायाखै जेखियानो जाया जाय जेसेबां फैदों बेखौ जों गायग्रोनायनि टारगेटखौ लाबाय बेनि गेजेरजों रायजोनिसिम माबाफोर मेसेज रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेजआ जादों बियो बिफां गायनानै जों फोथांनायनिल' टारगेट नङा बिनि गुबै थांखिया जादों समाजाव गुफुं आबहावा सोरजिनो थाखाय बिफां लाइफां गायनांगौनि गोनांथि दङ आरो बिफां लाइफांखौ जों जोंनि रायजो राजाफ्रा स्पेसियेलि बर' हारिया दिनै मोनसे दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव जुम खेथि नागिरनानै हादान नागिरबाय थायो सिफायबाय थायो मोनसे हादानखौ सिफायखाना गुबुन मोनसे हादान बानायो बेफोरबायदि केरेक्टार्सनिफ्राय नागारनानै जोंनि बर' समाजखौ बर' समाजनि इयुन जोलैखौ जोङो गोख्रों खालामनो थाखाय लेखा गोरों खालामनायनि थाखाय दाबसे जायगायावनो थानानै जुगामियै हा बुनानै रायजो जानो थाखाय आं सरकारनि जानानै खावलायदों स' बाय बाय लोगोफोर